खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सानसेयारि फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। आसामनि तिनिसुकियायाव आल्फा उदां आफादनि सुबुं हमजादों। इन्डियान एयार फर्सनि 87थि जोनोम सान फालिथाय। गोजोन आरो सान्थिखौ नोजोर बोना चाइना, भारत आरो पाकिस्तानजों जथायै सावरायलायदों। सा सानजा भारतनि मेरी कमआ क्वार्टार फाइनालाव सौहैबाय। राजनाथ सिंहआ फ्रान्सनिफ्राय रेफेल जेटखौ आजावबाय। दाब दाब जायगायाव क्रिकेट खेला सोलिगासिनो दं। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय, आं आमिना सरगियारि। 7 अक्ट'बर खालारखालि क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि सिङाव थानाय जाम्बुगुरि खोरोमदाव क्लाब कुंम लाइब्रेरिनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे फुटबल गेलेनाय बादायलायनायाव जियागुरि अनजालु क्लाब, आर'नाइ फुटबल क्लाब, बनजार फुटबल क्लाब, मरनै फुटबल क्लाब, गावसुंखा फुटबल क्लाब, लोगोसे फकिहागा फुटबल क्लाब बिथांमोना बे फुटबल बादायनाय खेलखौ गेलेयो। मख'जाथावदि बे फुटबल टुर्नामेन्टखौ श्रीजुत बिजय नार्जारि आरो श्रीजुत ताम्ब्रु राभा लोगोसे सुरेश हाज'वारि बिथांमोना आलासि महरै बे फुटबल गेलेनायखौ फंनैसो बिबुंथि लाखिना खेलाखौ बेखेवना होयो। रादाबखौ दैथायहरदों गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारि। खुलुमबाय, आं सुजुमा बर'। मैया 9 अक्ट'बर खालारखालि आसामनि आरो म्यानमारनि साखाथियाव थानाय तिनसुकियानि पेनागिरि पुलिस स्टेशननि सिङाव आसामनि आल्फा उदां आफादनि सोद्रोमा हमजानाय जादों। गाहायै बै जायगायाव एन्टि इन्सार्जेन्सि अपारेशन सोलिनाय जादों। बे अपारेशनाव 210 कब्रा बेटेलियन CRPF, 23 पान्जाबि रेजिमेन्ट आरो 21 पारा सिकिउरिटि फर्स लानानै अपारेशन खालामनाय जादों। मैया 8 अक्ट'बर खालारखालि इन्डियान एयार फर्सनि जोनोमा 87 बोसोर जाबाय। बे जोनोम सानखौ भारतनि दाब दाब जायगायाव फालिदों। मख'नो गोनांदि इन्डियान एयार फर्सआ भारतखौ रैखाथि होनायाव मैखोमै बिफाव लाबोदों। दिनै भारतआ बुहुमनि गुबुन गुबुन हादरफोर बायदि गोहो गोनां जानो हानायनि मोनसे जाहोनानो जादों इन्डियान एयार फर्स। 8 अक्ट'बर खालारखालि पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खान आरो 9 अक्ट'बर खालारखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ चाइनायाव नुजाथिहैनाय जादों। गाहायै बे सावरायमा मेलाव गोबां हादरनि सिमा आरो बावैसोनि सिगां आर्टिकल 370 आरो 35A खौ सिफायनायनि थाखाय गोबां खहा जानाय फालांगि, थांलाय फैलाय राहा लामा आरो गावजों गाव बुजिस'नो हायैयाव गावजों गाव दावराव दावसि जानाय बायदि बायदि जेंनानि सायाव सावरायलायनाय जागोन। बेखौ नोजोर बोना मोनथाम हादरा जयै सावरायलायनाय जागोन। बेबादि सावरायलायनायखौ नुना आफगानिस्तान आरो सौदी आरबआ बाख्नायहरदों। 8 अक्ट'बर खालारखालि रासियानि उलियाम युथआव 6थि बार चेम्पियन मेरी कमआ वर्ल्ड वुमेन बक्सिं चेम्पियनशिपआव देरहासार जायो। गाहायै मेरी कमआ थाइलेन्डनि जातमास जितपंनि हेंथायै गेलेनाय जादोंमोन। थांनाय 8 अक्ट'बर खालारखालि फ्रान्सनि मेरिग्नेटआव भारतनि रैखाथि बिफाननि मन्त्रि राजनाथ सिंहआ भारतनि नख्रां रैखाथि बिफाननि थाखाय राफेल जेटखौ आजावनाय जाबाय। गाहाय राजनाथ सिंह बिथाङा फ्रान्स हादरनि एयारक्राफ्ट बानायगिरि हेन'भार सेरेमनि एबा मेलाव नुजाथिहैदोंमोन। बे समाव माखासे सावरायलायनायनि गेजेरजों बे एयारक्राफ्टखौ लाबोनाय जाबाय। मख'जाथावदि बे एयारक्राफ्टखौ शस्त्र फुजा होनायजों लोगोसे अम फोथा होना भारतसिम लाबोनाय जादों। मैया 9 अक्ट'बर खालारखालि लाहौराव 3थि T20 क्रिकेट खेला जाना थांबाय। फारसेथिं 10 अक्ट'बर खालारखालि साउथ आफ्रिकानि गेजेराव 3थि इन्टारनेशनेल टेस्ट मेचआ जागोन। खुलुमबाय, आं रैरुप नार्जारि। मैया 9 अक्ट'बर खालारखालि आसामनि लाभलिना बरग'हाया रुसियाव जानाय वर्ल्ड वुमेन बक्सिं चेम्पियनशिपआव मरक्क'नि उमाइमा बेला बिबखौ फेजेनना क्वार्टार फाइनालाव सौहैनाय जाबाय। सुलुं मोननाय बायदिब्ला बे देरहासारखौ नुना इउनियन मिनिस्टार अफ स्टेट मिस्टार किरण रिजिजुआ बरायहरनाय जादों। गाहायै सुलुं मोननाय बायदिब्ला आसामनिफ्राय बर'नि आगोमा फिसा जमुना बर'आबो क्वार्टार फाइनालाव देरहाना दं। मख'नो गोनांदि भारतनिफ्राय मन्जु रानी, मेरी कम, नीराज, सारिता देवी, मंजू भम्बरिया नंदिनी,
कविता साहाल आरो स्वीटी बरा मोना वर्ल्ड वुमेन बक्सिं चेम्पियनशिपआव देरहासार जानानै दं। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।